थांनाय 23 अक्ट'बर सानखालि न' खामजानाय दुखुथिया फिलिमन बरग'यारिनि न'खराव एमएलए जिरन बसुमतारिया खौरां लाफैदों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय लावखिरिगुरि गामिनि फिलिमन बरग'यारिनि न'आ थांनाय 23 अक्ट'बर सानखालि हरखाबै अरनांनानै खामनानै सेवहांगार जादोंमोन। न' खामनायनि जाहोनाव गोबां लाइ-लथरफोरजों लोगोसे नखरनि सम्पथिफोरा खामनानै गोबां खहा जानांदोंमोन। बे दुखुथिया न'खरावनो दिनै गसाइगाव विधानसभा बियामनि एमएलए जिरन बसुमतारिया खौरां लाफैनायजों लोगोसे दुखुथिया न'खरनो राङारि मदद होनायखौबो नुनो मोननाय जायो। बे नायदिंफैनाय हाबाफारियाव एमएलए बिथांजों लोगोसे जमदुवार बियाबनि लोगो टिसिएलसिसिनि मासिगिरि नितुन बसुमतारिजों लोगोसे इउपिपिएल दोलोनि मजाथि प्राइमारिनि दैदेनगिरि बिथांमोनखौबो बाहागो लानायखौ नुनो मोननाय जायो। हठादै सानजौफुनि 10टासो बाजियाव बे न'आव गंनै खामनानै थांदों आरो दाखालि जिहेतुके आङो एक सप्ता गुबुनावहाय आं बेस्थ' दङमोन, गैयामोन जायगायाव, थेवब्लाबो जोंनि दोलोनि जाय बिबानगिरि बिथांमोना रायजो राजाफोरखौ लानानै बेयाव नायफैदों आरो सावरायलायदों। आथिखालाव जोङो फरेस्ट डिपार्टमेन्टजों लोगोसेयै जोङो सिभिल एसडिअ बिथांमोनजोंबो जगाजग खालामबाय थादों आरो दासिमहालागै न'खरनि गार्जेना गामिनि रायजो राजा मानगोनां बिथांमोनखौ लाफानानै अलरेडि गासैबो रिपर्टखौ साबमिट खालामबाय। फरेस्ट डिपार्टमेन्टआवबो बे रिपर्टआ अलरेडि सौहैबाय आरो सिभिल एसडिअआवबो अलरेडि साबमिट जाबाय। पुलिस रिपर्टबो बाव साबमिट खालामनाय जाबाय आरो जोङो मिजिंथिदों थाबैनो हयथ' सरकारनिफ्राय मोनसे राहा लामा खालामनानै होनाय जागोन। आरो नुबाय गोबां खहा जादों। बे न'खरा गावनि न'खरखौ मोजाङै खुंलांनांगौनि सार्थआव जे न'खरनि जाय आइजो दंमोन बिथाङा जि दानानैबो फाननानै न'खरखौ खांनो थाखाय जोबोद नाजादोंमोन। दा बेवहाय मिथिनो मोननाय मथेब्ला गोबां जि दाखानानै दोननाय फानहरनो मोनथ'वाखैमोन, बुरजाथार खालामनानै जोबोद नस्थ' जाबाय। दा मिजिंथिदों उनहालागै जोंबो जिखिनि हायो जों हेफाजाब खालामगोन, खारन जोंनि बेबायदि दुखु जानाय समाव जोङो बयबो आवगायबोनांगौ आरो सरकार पारफोरा जों जिखिनि मावनांगौ जों इनिसिएटिभ लालांबाय थागोन। दा बेखौनो लानानै आङो दाखालि फैनो मोनैखाय दिनैहाय नुजाफैबावनाय जादों आरो गार्जेन रायजो राजा बिथांमोनजों सावरायदों। इयुनाव जिखिनि जों अनसुंथाइ होनांगौ आरो बेब'स्थाफोर दं बेखौ जों खालामगोन।